खुलुमबाय बे समाव मोनसे रादाब क'क्राझाराव खुंजानो थांगासिनो लवार आसाम साउन्ड एस'सिएशननि 13थि बोसोरसालिया जथुमा फैगौ 12 आरो 13 जुलाइयाव साननैनि हाबाफारिजों खुंजागोन लवार आसाम साउन्ड एस'सिएशननि 13थि बोसोरसालिया जथुमाया क'क्राझारनि सरकारि गोजौसिन गेजेर आरो थांखि गोबां फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव आफां आसामनि साउन्ड एस'सिएशननि थामहिनबा टेन्ट हाउसनि बिगोमाफोरनि 13थि बोसोरसालिया जथुमा खुंनो थि खालामदों बे जथुमाखौ खुंफुंनो थाखाय दिनै क'क्राझार सहरनि सरकारि गोजौसिन गेजेर आरो थांखि गोबां फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव गाहाय खुन्थिया गायसनो बे हाबाफारियाव एमएलए लरेन्स इस्लारिया गाहाय आलासि महरै बाहागो लानानै गाहाय खुन्थियाखौ गायसननानै होयो मख'नो गोनांदि बे बोसोरसालिया जथुमानि लोब्बायै फरायसाफोरनि सावगारि आखिनाय बादायलायनाय मोसानाय बादायलायनाय हाबाफारि लाफानाय जादों होननानै फोरमायो बानजाय आफादनि बिबानगिरिफोरा बेनिखायनो बे हाबाफारिखौ जाफुंसार होफैनो थाखाय आफां आसामनि गुबुन गुबुन जिल्लानि गासै टेन्ट हाउस बिगोमाफोरखौ बाहागो लाफैनो खावलायहरदों खुंफुं आफादनिफ्राय जोंनि बेयाव दा लवार आसाम साउन्ड एस'सिएशननि मोनसे अधिवेशन जानो थांगासिनो दं गासै बे 13थि अधिवेशन सिगाङावनो जोङो बे प्रग्रामखौ जोंनाव 19आव 2019आवहाय बेवहाय लाबोनो होननानै जों फुरा मिटिं आरसो जाजोबबायमोन माखासे जेंनानि थाखाय जोङो बै समाव जों प्रग्रामखौ लानो हायाखिसै देग्लाय खुनुरुखुम खस्थ' खालामनानै जेरैखि जाया लाथारनोसै होननानै जों खस्थ' मस्थ' खालामनानै जों लाबाय आरो मा हाबाफारि खालामो ओरैनो हाबाफारि हिसाबै जोंहाथ' मेनलि जोंनि सिस्टेमफ्रा मारै जालांनांगौ जालांनाङा बेफोरखौ सावरायनो थाखाय जों डेलिगेट मिटिं लादों डेलिगेटखौ जोङो 12 तारिख मोनाबिलियाव लाबाय बेनिफ्राय अखानायै जोंहा अपेन सेसन थागोन अपेन सेसननि सिगां माखासे बादायनाय हाबाफारि लादों जोङो जेरै गथ'फोरनि आर्ट कम्पिटिसन लादों आरो डान्स कम्पिटिसन लादों बे जोंनि साउन्ड रिलेटेड माखासे प्रग्रामफोरखौ लानाय जादों आरो बेनिफ्राय जोंहा बेयाव जोङो सिलिगुरिनिफ्राय कलकातानिफ्राय आरो गुवाहाटीनिफ्राय जों माखासे स्टलफोर डेमनस्ट्रेसन माबा खालामो दिन्थिनाय जागोन लोगोसे सोरबाफोर गोसो गोनां मानसिफोरा बे बुकिंफोरबो खालामनो हागोन आरो डाइरेक्ट बायनोबो हागोन माखासे बुस्थुफोरखौ साउन्ड सिस्टेमफोरखौ बायनो हानाय बायनो हानाय बुकिं खालामनो हानाय बे डाइरेक्ट बेवहायनो मोनसे बाजारखौ मोननाय बायदि जागोन आरो जायफोर मानसिफ्रा गोजानाव थांनानै बाजाराव नागिरनानै बायहैनो हाया दा बैफोर जिनिसखौ जों नैबावनो लाबोगासिनो दं देग्लाय जों बेयाव लाबोगोन खालमासि जोंनि प्रग्रामफ्राव जों बिदिनो बारायलांबाय थागोन फैगासिनो थानाय समफोराव जों गिदिरथार साउन्ड मेलानि जों थांखि लादों बे थांखिया सिगांनिफ्रायनो दङमोन नाथाय जों माखासे जों गासिबो बे प्रग्रामफोरजों रिलेटेड थाग्रा मानसिफोर जाबाय नालाय जोंनि माबाया एस'सिएशना दा बेनि थाखाय मा जायो जों एखमबा समाव लोगो जानो ज' जानो सानब्लाबो हाया जायो थेवब्लाबो गासैबो खस्थ' समायखौ मेनेज खालामनानै जोङो बिदिनो माने जोंनि प्रग्रामफोरखौ फेदेरलांथारनांगौ होननानै जों थांखि लाबाय आरो दायो ओरैनोथ' जोंना 8था जायो दा 8थानि गेजेराव जों 7थाया मेजर ओंखारो बै फिसा मोनसेया ओंखारनाय जाया दा गासै जों गवालपारा दङ बाक्सा चिरां बङाइगाव धुबुरी आरो क'क्राझार थाबाय चिरां थाबाय ओमफ्राय बजालि गासै 8थामोन बरपेटा আছে गासै 8थायावहाय 7थाया मेजर माने रल लायो आरो फिसा आरो गिदिर गोबां टेन्ट हाउस बिगोमाफोर दङ मा खालामो दा गासिबो गिदिर फिसा टेन्ट हाउसनि बिगोमाफोरा आरो साउन्ड गोनां मानसिफोरा बे प्रग्रामाव जेरैखि जाया नुजाफैनांगौ मानो होनोब्ला सिङाव माबायदि जायो बिजनेसा माबायदि बेफोरनि सायावबो सावरायनाय जागोन जों बिजनेस खेत्रआव माबायदि थांनांगौ आरो सोरनावबा एग्रिमेन्ट खालामब्ला माबायदि एग्रिमेन्ट खालामहैनांगौ मा टेकनिकजों एग्रिमेन्ट खालामनांगौ जों मालाबा सैमा जानो गोनां जायो मालाबा मोसौ जाबोनो गोनां जायो जों खोथाया जाबाय सैमा माने मा जों जाम्बा खालामबो जायो सैमा बायदि होखारबो जायो जों अबेबा जायगायाव प्रग्रामफ्राव मारैहाय होनोब्ला जोङो मोनसे रायलायनानै थाङो जोंखौ हगार हरो मोनसे माबाजोंहाय आरो एखमबा मा जायो माबा मोनसे फिसा भुलनि थाखाय जों मोसौ बायदि सोरबा बायदि बुजानोबो गोनां जायो बेनो आरो खोथाया दा बेनि थाखाय जों सांग्रांथि जानांगौ आरो सांग्रांथिनि थाखाय जोङो डेलिगेट जिथु मोनाबिलिनि प्रग्राम बेयाव जों 100% नुजानांगौ बेजों लोगोसे जोङो जोंनि बे साउन्ड एस'सिएशन एबा साउन्डफोरखौ लानानै जोंनि बिजनेसा मा लेभेलजों थांनांगौ जों बेखौ गुवारै सावरायनो थाखाय जोंनो डेलिगेटआव साफ्रोमबो साउन्ड सिस्टेम गोनां व्यक्तिखौ बिगोमाखौ जोङो लेंहरदों आरो खावलायदों जों बयबो फैजोबनांगौ जों सोरनोबा न'आव थांनानै खबर हैयाखैब्लाबो बिथाङा 12 तारिख मोनाबिलियाव जोंनो मथामति 3थानिफ्राय जों रिसिभ खालामगोन दा 3थानिफ्राय जों रिसिभ खालामनानै मोनाबिलियाव जोङो जोंनि बे डेलिगेट मिटिङा जागोन बेवहाय गुवारै सावरायगोन जों बेयावनो बे जायगायावनो सावरायगोन बिदि आरो बाहेरानि आलासि फैगोन जोंना बाहेरानि आलासि हिसाबैथ' गैया जोंहा जोंनि बिटिआरनि चिफखौ जोङो माबायावहाय लिंदों आरो माखासे एमसिएलएफोरखौ जों खावलायबाय
जों बिथांमोनखौ लिंहरनानै जोंनि प्रग्रामखौ गाजा गोमजायै खुंलांगोन आरो जोंनि एसोसिएसननिफ्राय जों बाहेरानिफ्राय लिंहरथ'वाखै ओरैनो जोंना गुवाहाटिनिफ्राय फैगोन न' डाउट गुवाहाटियाव जों लकेल बादियानो मोनो जों गुवाहाटिनिफ्राय लिंहरदों सानैसो जोंनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारिखौ जों लिंहरखादों जोंनि माने अल आसाम साउन्ड एसोसिएसननि सेक्रेटारि प्रेसिडेन्टखौ जों लिंहरदों आरो बेनिफ्राय बाहेराजों ओरै बेंगलनिफ्राय लिंहरनाय जादों बेंगलनिफ्राय हायोबो बेंगलनिफ्राय लिंहरदों आं मिथियाखैमोन बेखौ बेंगलनि साउन्ड एसोसिएसनबो फैगोन आरो दा जों बिदिनो गाजा गोमजायै खुंफुंलांनो थांखि लादों जोंहा बे क'क्राझार डिस्ट्रिक्टआव जोङो जे सेन्ट्रेलनिफ्राय जे प्रग्राम खुंनो थांदों साउन्ड सिस्टेम एन्ड टेन्ट हाउस आरो लाइटिं आरो बिनि गेजेराव डेक'रेसननि जेसेबांखि फुल साजायग्रा जों गासैबो ज' जानानै प्रग्राम खालामनो थांगासिनो दङ बिनि गेजेराव मिथिहोनांगौ बेनो जों मालाबा समाव फिल्डआव थांनानै बहुद समस्या जाहैयो जोङो दा बिनि गेजेराव जोंनि साउन्ड सिस्टेम आरो टेन्ट हाउस आरो जेसेबांखि डेक'रेसननि मानसिफोर दङ जोङो पाब्लिकफोरजों आरो कमिटिजों मिलायनानै प्रग्रामफोरखौ मोजाङै सालायबोनो थाखाय जों थांखि लागोन आरो बेखौ जोङो हरनि 12 थारिखआव जोङो बेखौ सावरायगोन बेखौ खुंलांनो थाखाय आरो दा मिथिनो हाबाफारिया बेनो जाहाथे जोङो फैबाय थानाय समाव रायजोफोरजों आरो कमिटिफोरजों जाहाथे मिलायनानै जों जाहाथे प्रग्राम खालामलांनो हायो मिलिजुलि दा बेखौनो जोङो हरनि 12 थारिखआव 3थानिफ्राय जोङो बे खामानिखौ फोरोंगोन आरो बुजायगोन बेखौ मावलांनो थाखाय नोंथाङा टेन्ट हाउसनि हिसाबै टेन्ट हाउस सामलायनायाव माबाफोर जेंनाजों मोगा मोगि जानांगोन जेंनायाथ' मोगा मोगि जाबोगासिनो दङ जोङो ओरैबायदि जायो मालाबा जोंनि जे मुल थांखि बेखौ जोङो कमिटिजों सावरायनानै थाङो बिनि बेलायावहाय मा खालामो जेब्ला जों प्रग्राम खालामनानै फैगोन जोंखौ फैसा हरनाय बेलायाव बिल हरनाय बेलायाव ओरैबायदि खालामो मोनसे समस्या फिसाखौ लानानै जोंखौ क्लेम खालामो आरोखि ना उमुक जायाखै थुमुक जायाखै जोंखौ बिलखौ जोंनिफ्राय जोङो दाननो नागिरो बिसोरो दा बेखौ जोङो बेफोरखौ जोङो जोंनि जेसेबांखि मालिकफोर दङ मेम्बारफोर दं जों बेखौ जोङो सावरायगोन आरो बुजायलायगोन आरो फोरोंगोन आरोखि जों माबायदि टेकनिकआव थांनानै जों कमिटिजों मिलायना जों जे जोंनि मोननांगौ थाखाफोरखौ जों मोनबोनो हायो रांफोरखौ मोनो बे सिस्टेमाव एसोसिएसन हिसाबै नोंथांमोना दा बर्थमान नोंथांमोननि एसोसिएसनाव मोनबेसेसो टेन्ट हाउसनि सोद्रोमा बा जोंनि टेन्ट हाउसआव बर्थमान हमना लादो मेक्सिमाम डिस्ट्रिक्ट वाइसआव 50 जननिफ्राय बारा एबाब दङ दा बिदि आरो दा जोंनि चिराङाव 50 जननि एबाबानो दं आरो गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टआव बिदिनो जोङो कालेक्सन खालामगासिनो दङ ओमफ्राय माखासे गोदान फैबाय थानायफोरखौ जोङो सोसनलांगोन आरो जाहाथे बिसोरबो जोंजों लोगोसे फैनानै माखासे बिजनेस मावनाय लेभेलाव जोङो मिलायनानै मावनो हायो आरो माखासे थांनानै थानाय आरो जोङो सासे टेन्ट हाउस मालिकजों 15 जन 20 जन लेबार जोङो फोथांफायो दा बेखौ रायजोफ्रा आरो कमिटिफ्रा बेखौ साननो गोनां दा बे गथ'फ्रा जों दिनै थांनानै थाफागासिनो दं मालिकजों लोगोसे बे आरो